जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 ভাল এটা গাঁও বিচাৰো ভাল এটা অঞ্চল কোনো ঘোষ নেতাকে চাকৰিটো পাব লাগে আৰু সুবিধাটো সকলো সমানভাৱে পাব লাগিব आं सासे धुबुरी डिस्ट्रिक्टनि सासे कमान्डारमोन आं सासे इन्सट्राक्टर जोङो साब्रैसो दंमोन इन्सट्राक्टराव गासिबो थैजोबबाय सोरबा बोरायनानै थैबाय सोरबा गुलिजों थैबाय सोरबा बमाजों थैबाय जों BLT नि आरो आं सासे आर्मिनिसोमोन साख्रि गारना फैदों आङो BLT आव जइन जादों आंखौ लांफैदों हाग्रामायानो लांफैदों न'आव फैनानै आं जइन जादों थांनानै जोङो आं बहुद मानसि माबाखौ एक मासनि गेजेराव आङो 40 जन बिदिनो 3 माससिम आं बिदिनो 200 जन खरि बारहोयोमोन आरो 3 मासनि गेजेराव ट्रेनिं पास खालामना हगार हरो आं बिसिजों लोगोसे आं निजे हाथियार दैफादोंमोन बिनि उनाव 2003 आव BTC सुक्ति जाबाय सारेन्डार होबाय ज' जाबाय थाबाय बिदिनो थाबाय थायो बयजोंबो लोगो दोगो जोङो दासिम बिदि थानानै जोङो सोरबा जौ लोंनानै थैबाय सोरबा मानानै थैबाय सोरबा फासि नांनानै थैबाय बांसिनानो जौ लोंनानै थैदों जोंनि BLT नि गेजेराव आरो दा बिसिम बे आं बायदि बिदि बिसोरबायदि थैनाया बहुद दं जौ लोंनानै बांसिन थैदों खिन्थु दानि बे समस्यायाव जे प्रमद बर' सारा जे दैदेनदों हाग्रामानि साराव जेसेबां माबा दङ खुनु मानसिया खुनु माबा जायाखै सोरबा माहाजोन जादोंबाबो आलदाया जादों खुनु Ex-BLT खुनु राव मानसिया जेबो जानो रोङाखै आरो दानि बे 4 बोसोराव नुनो मोनबाय दा मोनसे एसे आवगायगोन बे जिनिसा आरो बयबो बुजिनायाव फैबाय जों दिनै धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो 11 जन आंनि मानसिखौ आं लाना फैदों दाथ' बयनावबो माने सोंखारिनाय बायदि आरो जोङो UPPL आव जों ज' जागोन जों बिसोरजों थाफागोन प्रमद बर' सारजों जों थाफागोन बे खोथानि माने हिम्मत बिसोरनि बोलो सक्तिया ओरैबायदि बोलो थौ आदा थौ नोंबो थांफादों जोंजों थौ लाबोदों आरो आंखौ दिनै दा बेखिनिखौनो आं बे रायजोआव आरो दानि दैदेननाय रुलिं दा प्रमद बर' सारनि जों बेजों सहयगिता खालामगोन जों बेजों थाफागोन जों पुरा हेफाजाब होगोन आरो आंनि बुंनाया बेनो नोंथांमोना BPF नि जानानै खामानि मावग्रोदों आगोलाव मावदोंमोन जों बहुद मावदों माने थेरा बेख्राबाबो मावबोदों BPF नि जानानै सोरखौबाबो सोंखारिदों सोरखौबा माबादों बेफोरबायदि जाबोदों आरो एसे माबा मोनसे जाबोदों जानाया खिन्थु बेफोरबायदि नङा आरो दानि माबा समस्याथ' बिदि थाना दाथ' नों BJP सरकारजों जाना जयेन्ट एटेच दंना आयेनाथ' बिदिखौ थोना ज' मिलायनासो मावनांगौ जिनिसा आयेनखौबो सिन्था खालामनांगोनथ' दा जोंनि मानसिफ्रा गासिबो बुजिजोब्बाय दा BJP जों लोगोसे ज' जोंहा मोनसे समस्याखौ मोजाङै आवगायनांगोन दा ओंखायनो जोंबो फुरा बेखौ जों बोलो होदों दा बेनो आरो जोंहा नोंथांमोननि लोगोफोरा आरोबाव UPPL आव फैबावनो आसा दं आरो हिनजावफ्रा बिराद दंबावो दा फैनाय आं सानफ्रोमबो रायजाबाय थायो सानफ्रोमबो रायजायो बोरो नोंनालाय नोंनि बुंनाया बोरो सानफ्रोमबो हिनजावफोरजों रायजाबाय थानांगौ बे 17-18 जनसो दंबावो दिनै गारि गंनै गारबोदों बिसोरखौ जोंखौ मानो लांफादा होननानै माबे समस्ति गोलैयो नोंथांमोननिया आंना धुबुरीयावथ' माने जोङो खरबजरा BTC आव दा बिसोरबो रायो मानो जोंखौ लांफादा मा दा बेफोरबायदि बुङो आरो ओंखायनो आंबो दुखु मोनो आं दा गाबोन दा आंखौ दा नोंसोरखौ नुगोना TV आव गाबोन रायजानोसैलाय आङो नै मिथियानो गावल' थांनानै जोंखौ लांला होनना बुंसै आरो जोबोद गोजोनथावना खौरां दिनै मानगोनां जोंनि BTR नि CM प्रमद बर' सार दैदेननाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै टटेल 67 जन बिनि गेजेराव 22 जना जोंनि Ex-BLT आरो Youth BPF निफ्राय आरो माखासे माइनरिटिनि 47 जन दैदेनगिरि बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव जगदान जाफैदों बिनि गेजेराव इनक्लुडिं सासे एक्स कमान्डार BLT नि बिथाङा मामानि पर्बतजरानि अजय ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे पर्बतजरानिफ्राय गासै 8 जन Ex-BLT नि आरो 3 Youth BPF नि बिथांमोना जयनिं जादों आरो बिसमुरिनिफ्राय सासे Ex-BLT आरो 11 जन लावहाटी Youth BPF अफिसनि
सोद्रोमा बिथांमोना जोंनि UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जगदान जाफैबाय। जोङो बिथांमोनखौ बरायदों। बेजों लोगोसे गुमा आरो सालाकाटि आरो पर्बतजरानि गोबां माइनरिटिनि माखासे ससियेल वर्कारफोर समाजाव बेबादिनो खामानि मावबोनाय बिहोमा लाबोनाय दैदेनगिरि बिथांमोना माइनरिटिनिफ्राय टटेल 47 बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव जगदान जाफैदों। दा बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै बरायनानै लादों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव थानानै रायजोनि जानानै खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे प्लेटफर्मखौ होगोन आरो जोङो मिजिंथिदों बिथांमोननि जगदान जानायजों लोगोसे जोंनि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांबाय थागोन आरो जोङो मिजिंथियो बेबादिनो गोबां माखासे दंबावो Ex-BLT नि आरो युथ BPF नि बिथांमोना फैबाय थानाय समाव आरोबाव जोंजों जयनिं जाबावगोन। थ' दिनै जाय बिथांमोना जगदान जाबाय बेजों जोङो रोखा बुंनो हायो जे माने मानसिफोरनाव मोनसे फोथायनाय फैदों जे राइट पार्सन टु फल' राइट दैदेनगिरि हिसाबै दिनै मानगोनां प्रमद बर' सारखौ सारा बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना दिनै एक्सेप्ट खालामनो हाबाय आरो हाग्रामा महिलारिया जे सासे फेलार लिडार जानो थांगासिनो दङ बा फैबाय थानाय समाव बिथाङा जे जिर' जानो थांगासिनो दङ बेखौ बेनो फोरमान खालामो आरो नागारनानै UPPL जगदान जागासिनो दं। जिहेतु फैबाय थानाय BTC बिसायख'थियावहाय माबायदि आसा खालामदों? जिहेतु दिनै BPF खौ नागारनानै गोबां BPF नि बेबादि सांग्रां बा गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय आरो बेजों लोगोसे गोबां बेबादि जायफ्रानोखि केडार हिसाबै बा वर्कार हिसाबै बिबान लाबोनानै BPF आव खामानि मावबोदोंमोन बिथांमोनाबो दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय। दा जोङो बिजों बेखौनो जोङो बुंनो हास्थायो जे दिनै बयबो माने मोजांखौ हास्थायनानै बा थांनाय बे 4 बोसोराव जेरैबादि जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैबाय बे गोजोन थासारिखौ जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जुगामि खालामनो हायो। बोसोरब्रैनि थाखायल' नङा जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो बेखौ जुगामि खालामनो हायो आरो दायो जे ट्रेन्डजों बे डेभेलपमेन्टआ जाबाय थादों बे डेभेलपमेन्टखौ जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव माने साबनिफ्राय साबसिन खालामलांनो हायो। जोङो मैया साननैसो मैया 25-26 जोङो नुबाय गुवाहाटीआव जे एडभान्टेज आसाम जानानै थांबाय 2.0 बेयावबो गोबां माखासे बेबादि जायफ्रानोखि एन्टारप्रेनारफोर दङ बिजनेस टाइकुन बिथांमोन दङ दिनै जोंनि आसामाव जोंनि BTC आव बिथांमोना माने बेबादि इनभेस्ट खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आवगायबोदों। बेफोर मानि थाखाय जानो हादों एकमात्र बेयो जोंनाव मोनसे मोजां थासारि फैनायनि थाखाय दिनै गासिबो बिजनेस टाइकुनफ्रा जोंनाव इनभेस्ट खालामनो नागिरदों। जोंनि बे BTR ओनसोलखौ जौगाहोनो बिथांमोना दिनै आवगायबोदों। स' जोङो बेखौ जोङो वेलकाम खालामनांगोन आरो जोंनि दानि यां जेनेरेसन लाइमोनफ्रा जोङो बेखौहाय एक्सेप्ट खालामनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जे भिजन बिथांनि जे सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो हेफाजाब खालामनांगोन आरो बिनि थाखाय आङो सानो राइट प्लेटफर्मा बे UPPL दोलोआनो।